Good morning लोगोफोर नै आंहा दिनै थाबायनांदोंसो साइकेलबो गैया ओमफ्राय दोनबोग्राबो गैया माने न'नि गारिखौ सासे मानसि लांथ'दों नालाय ओमफ्राय आङो स्कुलाव थाबायबोनानैसो फैदों माने थाबायलांबो हाखैना खाथि लामायाबो ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो एसे दिनै ससेबाबो ब्लग लाबोनो सानदों ओमफ्राय नायलांबाय थादों लोगोफोर जाबाबो जायाबाबो नामा हाबाय आं नै खरानो दै ओमफ्राय नैबेयाव सक दङ मोनसे जोंनि साइडनि काजियामाति सक होनो बेखौ बिथोरावहाय बिराद गिदिर हाथाय जायो मंगलबार आरो सुनिबारबाथाय बेयाव हाथाय गिदिर जायो आरो ओइलाय नै आङो दायो स्कुलखौ सफैबाय ओमफ्राय आं दायो दरजा खुलिनोसै लोगोफोर जोंमा मा ओंख्रि जाबो जोंमा आलु मटर सयाबिन बिलाथि गैया गैया खामानियाथ' रुम खुलिनायसो नालाय खुलिनोसै हाय गुड मर्निं होनदो बाल नैबे क्लास 1 रुम आरो ना वाव नै फुंनि वेदारा स्रां नुहुरलायथारदों मा रायलायाबो गावस्रा मिनिलाबायोसो रायलायद' दे मा ओंख्रि जाबा खिथादो जों मा ओंख्रि जाबामोनलाय दे ना ओमफ्राय नैबेसिना नोंहा साया मोनहालाय साया रानि मोनहा आयौ लाफा मैद्रु ओमफ्राय रुगमुनि मोनहालाय मैया हरनायखौ गुसु जाबाय ए कनिका मोनहालाय ओमफ्राय मैया एग्जामाव हादों ना हायाखै हादों ओइ जिरायना था मा रजिना अबाव अबे बोलो नायनो आं बोलो नायनो नोंसिनि लंगिलखौ नायनो आङो लाबो रंगिलखौ लाबोलाय नायनो मोजांथार माथो अबे गोदान दा आखिनायाव नांगोन ना आखिनायाव ड्रयिं आखिनायाव नांगोन नालाय मोजांथार माथो हा ओमफ्राय लोगोफोर नै दायो एसेम्बलि टाइम जाबाय नै ओमफ्राय नैबे जोंनि स्कुल सेरावनो मिटिं जानो नागिरदों ब्रह्म धर्मनि मिटिं ओमफ्राय मन्दिरबो दङ बेयावहाय उदालगुरि आनसलिकनि आरोना ब्रह्म धर्मनि मिटिं ओमफ्राय नै मिटिं जानो नागिरनायनि गेटआ बेनो जा समायना बानायखादों उखुमनि आरोना नारानि बियो नै ओरैजाय लिरदों बरायबायनो ओमफ्राय नैबेजों हाबलांसिगोन आरोना स्कुला बैयाव थाबाय ओमफ्राय मन्दिरा ओरै थाबाय आरोना थिंजाय दङ स्कुल फारसे साइडथिंजाय समायना रमायना मन्दिर मोनसे दङ ब्रह्म धर्मनि मिटिं आयौ नै खोमसिसो नुयो माथो मोदानो मिटिं जानो नागिरदों नै खामानि मावदों आनसलिकनि लोगोफोर आङो स्कुलनिफ्राय फैबाय दै फैनानै ओमफ्राय आसुगुरा बिराद गोलाव जानानै दङ नै हानांसिगोन हौवाया रायगासिनो दं आंखौ आसुगुर हादो होननानै खिबु फुबा दा खिया हाबनानै थाजोबगोन होननानै सोरबा खिथु फुबा आसुगुरा खिया हाबनानै थाजोबबाय आंथ' ओरै फुरनानै सुवाना जाद दङ आसुगुर हानोसै लोगोफोरनि दा दिनैसो हानो सोलाबदों खामानियानो खामानि नालाय आसुगुरखौनो हानो टाइमखौनो मोना ओइ मास दावराव हा दैलिक भिडिअ खालामबा दावराव जाना होग्रा नेम दं ने नोंसिनाव लामायाव गेलेहै दुस्थ'फोर लेराबो जि बुथुवा मा जादों हा मानो बुलायनांगौ बुलायनाङा मा अनलायलायनासो गेलेनांगौ बुलायलायबाय थायो
थामा आंनि फिसालाखौ नेगासिनो गेलेनो ओंखाम जागासिनो फिसालाया एकदम दल'खौनो थाया बुलायलायबाय थागोन नै दुस्थु गोजा सालाफ्रा ओइ नै फाङा सिङाव फैदों कि नाय फाङा सिङा बुथुमग्रा फैदों जोंनाव गैया बोराय मालानो